जतन खुलुमखा पहिलाव जतननि थानायाव आं हामबाय मायाफारो तारमाने होनबा आंनि जे बासानि कन्डिशननि नायहालाय साखांनिसिनि जे कारेन्टनि सर्ट जामानिबाय जे सर्ट जायै इ आराय खालाय कन्डिशन ओइन थामानिबाय साखांनिसिनि आं बाखाका हामनाय हमाय ताबो पर्यन्त जे हामनाय हनै बाखाका मानिबाय ताबो हामजिहनि बागैनो आराय था ताबो आं नंनि थानि जतनि बुसका सुबासु फिन्दा साना आं आइथानि बागै नंनि थानि जतनि थानिया कबजाव निने सराय परियो नाबला क्लास 5 परियो ओ सराय आनि क्लास 5 द्रनो परि दङ हलायबो ताबो परिना मुसु नाबला ताबो परि दङ परि ताबोनो परिखायाबो रोमा जागिया इ मास परिखा दङ बनि परिखानो रोमा जागिया बनि बाय उ जि कासा हामजानि बाय रोमा जागिया नों हेतु आखलायदा आं सामुं ताइचा निनि कार्ड ले बीपीएल बे कार्ड लाइ बीपीएल हलाय आनि महाकरै कोनो जागा जमिन करै कोनो महाकरै आं ब्रन रे तांबला ताइचा उसिनि ने अकाउंट ओइस कार्ड दै कुलुमिया नाले एकदम 4-5 सिस्टेम हामो खर थाल थागो न माइरक जानानो सुबिदा दं निनि मुं खलायथवा John. माइ आया स्कुल लोगो पढ़ियो बो क्लास 5. बो स्कुल Paradra. पारादुर बस साग्रम बेकले निनि प्रश्न चौधरी पारा सुपाइजा काइसा सारायनि जन त्रिपुरा बिनि बुखरग कारान नाङै एकदम खामै एमन अवस्था हामियाङै दंजा तो जों बिनि फेमिलिनि बरक बयबो मालायनि फैहा ताबो हर जरा फाबो कारण जिनि बरक जे जागा हामिया दंनाय जों अबश्य नायनाय हनि जों कक्राझार दंमाबा आगेनिसिमि जिनिबो बाग्रानि आइडियोलॉजी बिसिंतै तो जों इरो फाइजा जों नाय नगबो नुखाना एकदम हामिया कंडीशन तो जों खनाब बरंनि नंनो सानाय जे खनाब डाक्टर नायजानानि बागै गारि भारा जो सोंनां जों रखनाय प्लास डॉक्टर खरस जों किसा मिसारनाय जों गचिमिया जे जों फुल रमानाय हनि किन्तु जों मोटामोटी जेसे फारि जों सुबालायनाय तो जारा लुकुरक दंनाय म पिक्चर नन जदि नहलाय नरकबो हेल्प खालायमानो और सोशल मीडिया तैबो जों एकाउंट नंबर बो रैरवानो जारा हेल्प खालायनि मुसुंनाय जे महाय जाराय खूब हामिया जागाबो जों महाय जागाबो जदि जों हेल्प खालायलाय खूब पुण्यनि काम होने आं खाख्लायो तो अबनि बागै जारा लुकुरक बनो नंनाय किसा हेल्प खालायरो महला खूब गामनाय जतन हामबाय आणि कपाल कायन बाय खामै खूब कंडीशन हामिया एक तो आगे चिनी सार एमडीसी डिपॉजिट त्रिपुरा फाइ बनो सोंबाय भाव फाइ नायफैया जों आबनि बायनो जों हामबाय मारो तामाने हनाय चिनी सार डिपॉजिट बनो सुबासो रानी बाय खोरबो निजे तिनी कष्ट खालाय तै बाराय तिनी ए जगह फाइ सपाया आबनि बायनो जरा चिनी त्रिपुरा सार तंनाय राव आरो जरा तिनी एमडीसी सार तंनाय एम सार तंनाय एवं चिनी जरा दफान हामजानाय आं बरंनि थानि कइनाय चिनी देबजित सार जेरकम खालाय तिनी आगाय ए जगह फाइ सपाया जरा तिनी सोशल मीडिया नुनाय जे नुई तंनाय राव जों बंनि थानि कइनाय रिसार्टनि अवस्था खूब हामिया एवं बनि जे सारायनि ताबक जे कपाल खामजाबो बार हामिया आबनि बायनो चिनी दखाना जरा नायकुलनाय चिनी दखाना जरा हामजानाय चिनी जरा गजा गजा तंनाय राव आं बरंनि थानि कइनाय जे प्लीज ओ सारायनो कसा गाम खालाय ट्रिटमेंट खालायनि बागै चिनी सार जे रकम आगाय फाइतै चिनी जरा चिनी इंटेलेक्चुअल पर्सन दंनाय राव बरंनि थानि कइनाय प्लीज नगबो कसा तिनी ओ सारायनि अवस्था नाय बनि बखानि अवस्था नाय नंनि थानि जों सुबासो साना बागै जों खबक जा जतन हामबाय।